खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिटिआरनि सिडली समस्तियाव बाइ इलेक्शनाव इउपिपिएल दोलोआनो गोरलैयैनो 60,000निबो बांसिन भट लानानै देरहागोन होननानै बुंदों प्रमद बर'आ। बिटिआरआव सान्थि फैबाय, बयबो गोसो खुसि थानो हाबाय। बेबादि समाव बिपिएफआ जेबो जायगा गैला, बेखायनो बिपिएफआ इलेक्शन जाबानो जेनबाय थायो। फैबाय थानाय इलेक्शनावबो बिपिएफआ जिर' जागोन होननानै बुंदों प्रमद बर'आ। आरो बिपिएफआ एनडिएजों थागोन ना इन्डिया एलायन्सजों थागोन दासिम जेबो रोखा जायाखै। जायजों थायो क्लियार खालामनानै मोजां थानो थिनदों प्रमद बर' बिथाङा। हाग्रामा महिलारिखौ लोगोसे बुंबावदों सिडली समस्तियाव बाइ इलेक्शन जायोबा इउपिपिएलआ गोरलैयैनो देरहागोन। मानो होनोबा बिटिआर सोरखारा बै ओनसोलाव गोबां जौगानाय खामानि मावदों आरो इलेक्शन जायोब्ला 60-70 रोजानिबो बांसिन भट लानानै देरहागोन होननानै बुंदों प्रमद बर'आ। नोंथांमोना मा सानो? इन्डिया एलायन्सजों थागोन ना एनडिए एलायन्सजों थागोन जेराव इउपिपिएल प्रमद बर'जों थागोन बिपिएफआ? बिनि सायाव नोंथांमोना फोरमायदो। नैथि खौराङाव दङ क'क्राझारनि कारिगावआव वेलकाम गेट गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों प्रमद बर' बिथाङा। बिटिआरनि गाहाय क'क्राझार एबा बेयावनो बिटिसि अफिसाव थानाय हिसाबै मोनसे गेट गायसननाय जादों जाहाथे बयबो मिथियो आरो गेटआव वेलकाम होनायाव जाहाथे गोजोननाय मोनो। गायसननाय हाबाफारियाव बाहागो लादों प्रमद बर', गबिन्द चन्द्र बसुमतारी, लरेन्स इस्लारि आरो गोबां बिटिआरनि मावख'गिरिफोरानो बाहागो लादों। थामथि खौराङाव दङ सासे बर' फिसाया इन्ड'-भुटान 2024 मायथाइनि बादायलायनायाव चिरां जिल्लानि बिरजन बसुमतारीया सनानि मेडेल देरहानो हादों। गोबां नाजानाय आरो खस्थ'नि गेजेरजों गिबि खेब मुलुगनां थाखोआव बादायलायनानै सनानि मेडेल देरहानो हादों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि पानबारिनि सद्रेश्वर बसुमतारी आरो बिमा खान्थि बसुमतारी आंगो फिसाज्ला बिरजन बसुमतारीया सनानि मेडेल लाबोनो हानानै नखरजों लोगोसे भारतनां गोग्गानाय लाबोनो हादों। जेराव कुंफु एस'सिएशन आफादआ खुंनाय बे बादायलायनायाव मुलुगनि गुबुन गुबुन हादरफोरनि बानजायारिफोरनि गेजेराव सनानि मेडेल देरहानो हादों बिरजन बसुमतारीया। मिथिनो मोननाय बादिब्ला हाजिरा मावनानै नखर दैदेनबोनाय बिमा खान्थि बसुमतारीया रां दाहार लानानै फिसाज्लाखौ गेलेनो दैथायहरदोंमोन। बिनि फिथाइखौ दिनै सनानि मेडेल देरहानो हादों। फिसाज्लाया बेनि सिगांबो हादरनां थाखोनि मोनसे गेलेनायावबो ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। बिरजन बसुमतारीया गाव हारसिङैनो 25 किल'मिटार साइकेलजों फैना कुंफु वुशुनि सोलोंथाइ लायोमोन बिरजन बसुमतारीया। बेबादिनो गोसो गुदुं लाइमोन गेलेगिरिया रायजो राजा आरो सरकारनि अनसुंथाइ मोनोब्ला गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै हारि आरो हादरनि मान लाबोगोन। थिग बेबादिनो फोरमान होदों चिरां जिल्लानि पानबारिनि मानास्रि बालाबारि गामिनि सद्रेश्वर बसुमतारी आरो बिमा खान्थि बसुमतारीनि फिसाज्ला बिरजन बसुमतारी बिथाङा। बाक्सा जिल्लानि बागोजन उन्दुरगावनि अनन्त बसुमतारी आरो जुस्ना बसुमतारीनि फिसाज्ला सोमदोन बसुमतारीयाबो गोबां नाजाथाबनायनि गेजेरजों बे कुंफु वुशु चेम्पियनशिप 2024 आव सिलभार मेडेलखौ देरहानो हादों। बिटिआरनि तामुलपुराव रां दाबि खालामनाय दायाव सा 7 लाइमोनफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सा 7 लाइमोनफोरा जिखुनु गारिफोरखौनो लाखिनानै सिगि-सुग खालामनानै रां दाबियोमोन। तामुलपुरनिफ्राय उदालगुरि फारसे थांनाय लामायाव गोबां सुबुंफोरनिफ्राय गारि लाखिनानै गोबां रां दाबि खालामनाय जाथायखौनो खौरां मोननायनि उनाव तामुलपुर पुलिसनि गोख्रों नायबिजिरनाय आरो संदाननायनि गेजेरजों सा 7 रां दाबि खालामनानै लुथिग्रा लाइमोनफोरखौ हमनो हादों होनना मिथिनाय जादों। हमनो हानाय लाइमोनफोरा हिमांशु नार्जारी, पंकज बर', मिथिंगा बर', ध्रुब बर', राजु सरनिया, ध्रुबज्यति भराली आरो दिग्बजित बियस होनना सिनायथिनाय जादों। बिसोरनिफ्राय गंनै बेसेन गोसा कार खौबो पुलिसआ जब्द खालामनो हादों होनना मिथिनाय जादों।
क'क्राझाराव 150 निबो गोबां आइजोफोरा UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझार जिल्ला देबोरगाव पाट नं. सारिनि सिङाव सेल्फ ग्रुपनि 150 नि गोबां आइजोफोरा BPF दोलोखौ नागारनानै प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जयनिं जादों। मिथिनो मोन्दों लकसभा सायख'थियाव NDA नि बिजाथि जयन्त बसुमतारीआ देरहानायनि उनावनो फैगौ 2025 मायथाइनि बिसायख'थिनि थाखाय साखा-फारा जानानै थादों UPPL दोलोआ, जेराव लकसभा बिसायख'थिनिफ्रायनो थाद'नाय गैयाजासे जयनिं प्रग्राम खालामनायखौ नुनो मोनगासिनो। नाथाय बेरेखा दोलो BPFआ दा साननैसो जयनिं प्रग्राम लानायखौ नुनो मोनथ'नाय जायाखै। थाद'नाय गैयि जुब-जुब अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटि नोगोरमायावबो खना-खनला लामा-सामाफोरा दै नालाफोरा लामाजों लोमसावदों। बेबादि लोमसावनायनि गेजेरजों जेरावनो मैया गुवाहाटि नोगोरमानि ज्य'ति नगर गणेश मन्दिर साखाथियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। जाथायनि बागै मिथिनो हानाय बादिब्ला गंसे स्कुटियाव बिफा-फिसा सालायनानै फैनाय समाव स्कुटिनिफ्राय सासे खुदियाया हरखाबै गोलैलाङो आरो गोलैलांनाय दाबसे जायगायाव थायाखै। हाजोनिफ्राय बोहैबोनाय लोमसाव दै दाहारजों आबुं जानाय दैयाव बबेबा खनायाव बुखारलांजायो। दैनि दाहारजों बुखारलांजानाय खुदियाखौ बिफाया गोबां हालाय-हाफाय दैयाव हाबनानै नागिरदोंब्लाबो नाथाय मोननो हायाखै मिथिनो मोननाय जादों। दासिमनि थाखाय बेखिनियानो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। बेबायदिनो गोदान निउस आपडेट सानफ्रोमबो मोनबाय थानो हागोन।